खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांगोन नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय दाथ' बिराद सान्दुं नै आङो बिफां सायावसो दंफैयो आरोना ओमफ्राय दिनैहाय थारमाने दा खानाय कालार होनो नागिरदों आरोना बेखायनो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलांनो सानदों आङो मा ब्रेन्डनि ओमफ्राय फुनजायोना फुनजाया बेसेबां गोबाव थायो माने मा कालार जायो माबायदि कालार जायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आरो आं दिनैहाय नोंथांमोना जायफोर इन्ट्रेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम रायजोफोर भिडिअखौहाय ओमफ्राय दानो फुनथ'वा दाथ' सान्दुं गोसाथार ओमफ्राय दा बेलासि फुनगोन आरोना दा एसे मा होनो सान्दुं खमायबा माने बेलासियावहाय फुनगोन आरोना थेवबो नोंथांमोनजों आङो दानिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामनो सानबाय माने दा संनाय खावनायनि लाहार फाहार खालामनांगौ जाहैबाय ओमफ्रायहाय दाथ' नै फुख्रिनि नाबो हाननानै दङ ओमफ्रायहाय दा गरमबाबो बर'नि ओंख्रि जानोसैलाय आरोना माने एंखुरखौ माजों जागोन दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय ओमफ्राय दा माने भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो माने नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामलांनो सानदों जायफोर माने दाख्लैहाय सासे आगैया सोंहरदोंमोन आरोना माने माबा मा होनो माखौ लानानै सोंखो आं मिथिला आगोलनि गोजाम भिडिअआवहाय बेखौनो आं रिप्लाय होनो सानदों ओमफ्राय माने आगोल गोजाम भिडिअआवहायनो कमेन्ट हरदों आरोना बे आगैयाहाय ओमफ्राय सोंहरदों आंखौ ख्रिस्टियान ना हिन्दु होननानैहाय बे कुइसना बिराद जाबाय थायो माने ख्रिस्टियान ना हिन्दु होननानै बे कुइसना बिराद जाबाय थायो आरोना नोंथांमोनाथ' भिडिअ नायनानैल' मा जोखोथाय मोस्रोम जोबायहाय नोंथांमोनाथ' भिडिअ नायनानैसो सोंबावदों खायसेया माने जोंनि न'आव फैनानैबो माने कनफिउस जाफैयो आरोना मा ख्रिस्टियान ना हिन्दु होननानै हाबफैनानैबो माने जोंनावहाय सिथ्लायावहाय माबाफोराथ' थायो नालाय जेन'बा मानसिफोरनाथ' सिनायोना सोरनाबा बांसिनानो जेन'बा बाथौ थायो मा थायो नङा होमबा बेफोराव सिनायो आरोना दा जोंना जेबो गैया ओंखायनो मानसिफ्रा कनफिउस जायो आरोना होमबा हिन्दु ना ख्रिस्टियान होननानैहाय ओमफ्राय दा बेनि थाखायबो आंहा मोनसे समावहाय जावजादोंमोन आरोना बेखौनो गोसोखांदों आङो दा माने माला जावजादोंमोन बेखौ गोसोआव दंबावोसो मा होनना बुंजादों नै माने मा होनदों हिन्जावखौ लायोबा बाथौ गोनां हिन्जावखौसो लानांगौ होनना बुंदों आरोना माने हिन्जावखौ लायोबा जा बे न'आवहाय बाथौ दंना गैया बेखौ नायग्रोनानैसो लानांगौ बाथौ गोनां बा बाथौ खुलुमग्रा हिन्जावासो माने मोजां जायो होननानै माने बेखौ गोसोआव दं आरोना आङो माला होनदों बेखौ गोसोआव दंबावोसो मानो होनबा बे दिना माने गोसोखांजाथाव आरोना होमबा मा होनो बेखौहाय बैसागु 2022 एप्रिल 2022 एप्रिल संक्रान्ति मोनै दिनखालि माने माबा जागासिनोमोन आरोना बेवहाय गोखा गोखै जागासिनोमोन न'आव नङा जेराव होनजादों बेयावहाय गोखा गोखै जागासिनोमोन ओमफ्रायहाय गोखा गोखैयाबो माजोंमोन बेखौ गोसोआव दं आङो थारमाने फार्स्ट टाइम सयाबिनजों जादोंमोन आरोना ओइदिनखालि थार्सडेमोन मोनजायामोन आरोना बे जायगायावहाय ओंखायनो गोसोआव दं आरोना बाथौ गोनां हिन्जावखौसो लानांगौ बाथौ गोनां हिन्जावासो मोजां जायो होननानैहाय जावजानानैहाय दाबोनो गोसोआव दं आरोना आङो बेखौहाय दा जायखिजाया आङो बेखौनो बुंनो सानदों माने आं हिन्दुआनो जोंना बाथौ नङा ब्रह्म ओमफ्रायहाय मा होनो गोदोहाय बाथौमोननो आरोना ओमफ्राय दा जोंनियावहाय माने माबा गैला आरो मा होनो बिदिनो अजा माबा माबि नांगौ जायोना ओमफ्राय जोंनियावहाय बुहुत खम जाबाय ओंखायनो मानसिफ्रा माने सोलायजोब्बाय आरोना ब्रह्मआव सोलायजोब्बाय ओमफ्राय जोंनावथ' पुरा मिक्सआनो ख्रिस्टियानबो मिक्स ओमफ्राय हिन्दुबो मिक्स आरोना बांसिनानो ब्रह्म जाबाय ओमफ्रायहाय ख्रिस्टियानबो दं ओमफ्राय बाथौआ बुहुत खम जाबाय आरोना ओमफ्राय बेबायदिनो सोलायनाय जाबाय आरोना जोंनाव बे अजा बेजा मोनैनि थाखायनो अजा दौरि बेफोरबायदि नांगौ जायोना ओमफ्राय बेनि थाखायनो गैला आरोना दा बाथौफ्राबो ओमफ्राय होमबा भिडिअखौ माने माथो होनबावनो स्टार्ट खालामसै ना रायजोफोर संनाय खावनाय लाहार फाहार खालामनोसै आङो दा संनांगौ जानांगौ ओमफ्रायहाय दाथ' नै बिदि बांद्रायबो गोबाव खालामजाया माने फिसालाया एसे माबा जायो आरोना सम बेजोंबो थानांगौ जायो ओंखायनो दा नै स्टार्ट खालामसै आरोना आङो थौदो होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर थौदो
रायजोफोर नै आंना थारमाने आसल खामानिया दिनै बेनोमोन आरोना बे अनलाइन बिहरनाया नैबेयो आयु सिङाव नै हेयार कालार आरोना नैबे नै पेराडाइसनि मोनथाम बिहरदों बेखौहाय कालारा नै बेयावहाय ट्रु रेड माबायदि जागोन नै बिदि सफैदों माबा स्टिकारबो दंलायोमोनहाय नै मा स्टिकार मोनथाम बिहरदों खानाया रोजा नालाय रायजोफोर ओमफ्रायहाय ओंखायनो मोनथाम बिहरदों आरोना नायनोसै सिङाव दाबो माबायदि दङ माबायदि नांगोन थारमाने जोंनि खानाया ना ओरैबायदि माने कालारानो नांनो नागिरा आरोना बेखायनो बेखौ नायनायसै माबायदि जायो माने बेखौ मानो थाखाय फुननायदों नै बेखौहाय ब्लिच गैया बियो ओमफ्रायहाय ओंखायनो बेखौ फुननाय नागिरदों आरोना ब्लिच गैयैखाय ब्लिच थानायबाथ' बिराद खानाया गाज्रि जायो नालाय ओंखायनो नायनायसै माबायदि जागोन माथो गिदिर गिदिरथ' फिसा फिसा नंदोंमोन मोननै जानो थोगोनदां थोआबो जानो हागौ नै कन्डिशनारबो दंखायो नै कन्डिशनार दं ओमफ्राय नैबे मा जिनिस जागोन इउज आफ्टार 2 उइक्सनि उनावसो नै बेयो इउज खालामनांगौ मोनसेखौहाय ओमफ्राय इउज आफ्टार कालारिं कालारिंनि उनाव नैबेखौ कन्डिशनारखौ इउज खालामनांगौ ओमफ्राय नैबेखौ 2 उइक्सनि उनावसो नैबे मोनसेया आयुहाय नै मोनसेया बेजों माने मिक्स खालामनांगौ आरोना बेखौहाय नैबेयाव लिरनाय दंजोबखायो बे ग्लब्सआलाय बोरैथो ग्लब्स गैया ना दङ दङ नै ग्लब्स दं ओमफ्राय नै ब्रास नायनि कालारा माबायदि जायो बेयावबो ओरैबायदि होनाय दं नै रायजोफोर नैबे ग्रे हेयाराहाय नैबेबायदि कालारा बिदि नांगोन आरोना जोंनाथ' फुरा ब्लेक नालाय नैबे एसे नै बांद्रायबो जानाय नङा आरोना बांद्राय कालारखौ नैबिदि जे देखायदों गोजानो बेबायदि जानाय नङा खोमा ओरैनोबाबो जोंना कालार नांखाया बांद्राय खानायानो एसे कालार फुननायनो होननानै बियो गोसो जादों आरोना ओंखायनो फुननायसै माबायदि जायो ओमफ्राय बेयो ब्लिचबो गैया माबाबो गैया नालाय ओमफ्राय ओंखायनो माने बेसेबां मानसि थायो होनोमोनलाय 2 months 2 to 3 monthsल' थायो होनना बुंदों आरोना मिथिया नै बेखौ लगायनानै लानोसै बे खर' लोबखांखाबाय आरोना ओमफ्रायहाय फुननायनि सिगां नैबे खाफालावहाय माबा गोरबाय बियो मा होनो बेसलिन लगायग्रोबाय औ कालार नांजानो गिनानैहाय कालारा नांना गोजा बेबायदि जाबाय गोजा नुयो आंहा थोन दासो ओंखाम जाखांनानै बोरै ओमफ्राय बिजौ फुनगोरसै ना बिजौ फुननानै होगोरसै बिदि बे नैबे खाथियावहाय बांद्राय नाङो जाहैदों रुट्सआवहाय खाथियाव उनावसो फुननांगौ आरोना बेखौ फुनखांजोबनानैसो जल्दि बिजौल' नङा बेयाव दा फुनगोन जि थोनो मोनबाय आङो ओंखाम जानाया जि बुरजा जादों दासो जाखांदों बुवा बिदि गोजा जानायबा जाखागोन लै
जायाहाय नै जाफैलायबाय जाफैलायबाय औ बिलाइ ना नांजोब्बायना नै नांबायलै आरो माथो दंबावो ओरैबा सिमां नुबोलायदोंनो माने आं बिराद गाज्रि फुनना होदों आरोना गावहा गाबनो ओंखारलायनायनो दिनै हरावहाय नायनोसै औ जानो नाङो नांनायाथ' नै आखाइयावफोरावहाय नायगोन सेस नांलाजोबदों आंनाव नांगोन नामाथाय फैलाय खाथियाव फैलाय मानसिखौ र' दे एसे गंबाव एसे गंबाव एसे गंबाव दे एसे गंबाव आयु हलै र' र' होमबालाय ओरैखौनो लानोसै आं नै बेबायदि जाबाय आरोना नै देखायबाय औ र' फुनजाग्राया बिराद नुजानो गियो केमेरायाव गावखौ बिदि उनावल' थाखोमायो आरोना बियो दे नै रायजोफोर रिजाल्टआ बेबायदि मोजां नुदों माबायावहाय रासिन रियेलाव मोजांसिन नुदों नै बेयावसो बांद्राय नुखोना नुदिया मोजांथार नुदों मोजां नुदों कालारालाय आरो एसे थाबावबा रासिन जाबावगोन आरोना 45 मिनिट्सआनो जाजोबाखैमोनदां दाना बारा औ 30 मिनिट्स दाना बारा जाबाय साननानै सुलाबायबाय ओमफ्राय नै बिदि जाबाय आरोना थेवबो मोजाङानो नुदों होमबाबो एसे माबाबा गाव माने गोजाथार लुबैदोंमोन आरोना बेबायदि जागौमोन जानायालाय नोंथांमोनाबो लागायनो हागोन रायजोफोर नै ब्लिच गैयाना जेबो जाया आरोना खानायाबो बिदि गोब्रा जाया जाबाय आंहा बिहरनांगोन बे कालारखौ नङा आंना आलदाखौसो